मेंबाय जोङो मेंबाय लोगोफोर हाखु दाखु माने प्रेक्टिस खालामलाबायदों जोङो मोसानो लुबैनानै बेबो जों दहाय फुङावसो रेहार्सेल खालामनानै ओंखाम जाखांनानै दा जों भिडिअ बानायदों बेबो आधा घन्टाल' डान्स माने स्टेप मिलायनाया आरोना सानैजोंनो मिलायबाय थारमाने आं आलासि जाफैदों नालाय बेनाव बेसेबा गोबाव जाबाय फैया बेनि थाखाय मोसानो लुबैनानैथ' भिडिअ बानायनोसै होननानै जों बानायनाय जादों आरो दा नोंथांमोना मोसानायखौहाय माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला माने कमेन्टआव बुंहरबानो जाबाय गाज्रि मोनदोंब्ला कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरोना आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै माने शेयार लाइक साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरोना अननानै लोगोफोर अननानै रायजोफोर सापर्ट खालाम प्लिज दा नोंथांमोना सापर्ट खालामोबा जोङो नेक्स्टआवबो मोजां मोजां भिडिअ बानायनानै हगारनो हानाय बायदि जेनेबा नोंथांमोननि अननाय मोनोबा आरोना दा होमबा मेंबाय बिदिब्ला होमबा दोनथ'दिनि जों एसे रेस्ट लानोसै आरोना बाय लोगोफोर